गरेस्वर साइन्स एकाडेमिया दिनै 2026 मायथाइनि एचएस जोबथा आनजाद लिरनानै मोजाङै उथ्रिसारनाय बेवहाय 203 जन गासै डिस्टिंक्शन स्टार मार्कखौ लानानै फार्स्ट डिभिजनाव बिथांमोना पास खालामदों आरो बे 203 फरायसाखौ बिथांमोना दिनै बरायदों आरो बे बरायनायाव आंबो आलासि महरै बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावनांगोन गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ मानोना बिथांमोननि जि जोबोद मोजाङै सामलायनाय लोगोसेनो फोरोंगिरि बिथांमोननि गोब्राबै नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै तामुलपुर जिल्लायाव साइन्सआव जे जिल्ला हिसाबै अल आसामाव सेथियाव उथ्रिसारनो हादों दा बेवहाय हयथ' गरेस्वर साइन्स एकाडेमियाबो मोनसे अबदान दङ होननानै जोङो बुंगोन मानोना तामुलपुर जिल्लायाव जोंहा बेबायदि गोबां माने सरकारि साइन्स माने स्ट्रिमनि जोंहा कलेजफोर गैया दा ओंखायनो जोंनि माखासे प्राइभेट जोंनि साइन्स एकाडेमिफोर बा गोबां माने जोंनि प्राइभेट शिक्षा अनुष्ठानफोराबो साइन्सआव माने सेथि थाखोआव अल आसामावनो जोंनि तामुलपुर जिल्लाया मोननायाव गोबां कन्ट्रिबिउसन दङ होननानै जोङो बुङो आरो दिनै बिथांमोना 203 जन फरायसाखौ बरायनायनि माखासे हयथ' थांखि थागोन बिथांमोना एकाडेमिनिफ्राय जायफोर फरायसाया पास आउट जाबाय बे फरायसाफोरखौ बेयावनो जोबालासिनो अख्रां सायाव बिरनायखौ साफ्रोमबो फोरोंगिरि मोनफ्रोमबो फरायसालि फसंथानफ्रा लुबैयो आरो बेबायदिनो साइन्स एकाडेमि गरेस्वराबो गावसोरनि जे हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद लिरनाय फरायसा बिथांमोनखौ गावबा गावनि केरियाराव थांनानै जाफुंसारनाय बेखौ बिथांमोना हास्थायदों आरो बे थांखिजों दिनै आलासि बिथांमोना लिंनानै दिनैनि नैबे बरायनाय हाबाफारिखौ लादों दा बेनिखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गरेस्वर साइन्स एकाडेमिनि साफ्रोमबो सामलायगिरि बिथांमोन आरो साफ्रोमबो प्रिन्सिपालनिफ्राय लानानै साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो जोबोद साबायखर बावदों मानोना जायफोरनि रिजाल्टआ मेट्रिकआव बारा मोजां नङामोन बै फरायसाफोरखौ लाबोनानै साइन्स एकाडेमि गरेस्वरा दिनै मोजां रिजाल्ट खालामनायाव जोबोद मोजां मदद खालामनायखौ जोङो नुबाय थादों ओंखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गरेस्वरनि नैबे साइन्स एकाडेमिखौ जोङो इयुनाव मोजां मोनसे आसामनि गेजेरावनो भारतनि गेजेरावनो बयजोंबो मोनथिजानाय मोनसे फरायसालि फसंथान जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो इसोरनि सेरावबो जों आर'ज खालामदों आरो दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो जायफोर दिनै बरायजाबाय बिथांमोनखौ आङो खावलायगोन बरायनाया मोनसे ओरैनो बरायनायल' नङा बे बरायजानायनि लोगो लोगोनो फरायसाफोरनाव मोनसे दायित्व बारायो जे दा हायार सेकेन्डारिखौ जिबायदि मोजां रिजाल्ट खालामबाय उननि मोनफ्रोमबो आनजादावनो बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनांगौनि थाखाय दिनै गरेस्वर साइन्स एकाडेमिया दिनै बिथांमोननो मोनसे दायित्व गथायदों आरो बे दायित्वखौ जोंनि फरायसा बिथांमोना मोजाङै पालन खालामगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनै नैबे बरायनायनि गेजेरजों आङो मोनसे बाथ्राखौ आङो बुंगोन जे दिनै जिबायदि जोंनि गेजेराव जुजिनाया बांदों दिनै जोङो नुदों माने अनलाइन मोनसे मुभमेन्ट सोलिगासिनो दङ इन्डियायाव जायखौ माने कक्रच जनता पार्टि होननानै बुंदों दा बेवहाय हयथ' दिनै सानसेनि उनाव सानसे बेयाव माने फल'वार्सफोर बिनि मुभमेन्टआव बाहागो लानाया बारानिफ्राय बारा दिनै जादों दा बिनि गेजेरजों आं बेखौ बुंनो नागिराखै जे जोङो माने जानला मोनला जोङो नायालासिनो मोजां सानालासिनो मुभमेन्टआव बाहागो लानांगौ आं बेखौ बुंनो नागिराखै खिन्थु आंनि मोन्दांथियाव आं बेखौ मोनदांदों जे जोंनि भारताव जोंनि माने साख्रि गैयैनि अनजिमा बा बेकारनि जि माखासे जेंना बेयो बारानिफ्राय बारा बांनाय बायदि जोङो नुदों दा ओंखायनो दिनैनि बे चेलेन्जिं मुगायाव बा जुजिनां मोनसे मुगायाव जोंनि साफ्रोमबो जोंनि फरायसाफ्रा जोबोद गावखौनो साखाफारा जों राफोद जों खालामनानै लानांगोन आरो मोनफ्रोमबो जोंनि जिउआव जिखिनि जोंनि आनजादफोर फैगोन बेफोराव जोङो देरहासारनानै जों गावखौ सासे जाफुंसार सुबुं सम्पद जों दानानै लानांगोन आरो बेनि गेजेरजों आं बेखौबो बुंगोन जे जोंनि फरायसाफ्रा अख्रां सायाव जों बिरनांगोन जोंनि फरायसाफ्रा जिउआव जाफुंसारनांगोन दा बेजों समाननो जोंहा मा होनदों जोंनि मरेलिटि जि मोनसे माबा जे जोंनि आखल आखुनि जि मोनसे गियान जोङो जाफुंसारनांगोन डक्टर इन्जिनियार IAS IPS लेक्सारार प्रफेसारबो जों जानांगोन बेजों समाननो बिमाखौ सिबिनो रोंनाय बिफाखौ सिबिनो रोंनाय समाजखौ मोजां मोनग्रा जाथिखौ मोजां मोनग्रा आरो हारि हादरखौ मोजां मोनग्रा बेबायदि मोनसे मेन्टेलिटि बा मोनसे गोसोखौ लानानै अरायसम जोङो आवगायनो थाखाय इयुन जोलैफोरखौ जोङो दिनै खावलायो। स'
সো পোনপ্ৰথমতে আপোনালোকক গোৰেশ্বৰ চায়েন্স একাডেমীৰ তৰফৰ পৰা থেংক ইউ যাচিছোঁ। সো আমি আজি 25-26 বৰ্ষৰ ষ্টুডেণ্ট পাছ আউট হোৱা ষ্টুডেণ্টবোৰক লৈ আমি সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান পাতিছিলোঁ। তো সেই অনুসৰি এই বছৰ মানে 25-26ত আমাৰ ষ্টুডেণ্ট পাছ আউট ষ্টুডেণ্ট আছিলে টোটেল 224। তো এই 224ৰ ভিতৰত টোটেল ফাৰ্ষ্ট ডিভিজন বুলি ক'লে 203 ষ্টুডেণ্টে এচিভ কৰিব পাৰিছিলে। আৰু সেই 203 ফাৰ্ষ্ট ডিভিজন ষ্টুডেণ্টৰ মাজত ষ্টাৰ বুলি ক'লে মানে 75ৰ ওপৰত টোটেল 84 ষ্টুডেণ্টে পাবলৈ সক্ষম হৈছিলে। আৰু ডিষ্টিংশ্যন নাথাকে, তথাপিও 85ৰ ওপৰত টোটেল 15জন ষ্টুডেণ্টে এচিভ কৰিব পাৰিছিলে। তো সেই ৰিজাল্টবোৰক আমি ভাল পাইছোঁ। লগতে আৰু যাতে ষ্টুডেণ্টবোৰে উৎসাহ পায় সেই উদ্দেশ্যেৰে আমি আজি প্ৰগ্ৰামটো পাতিছিলোঁ। আৰু সেই অনুসৰি আমি আলহী হিচাপে চিফ গেষ্ট হিচাপে আমি পাবলৈ সক্ষম হৈছিলে আমাৰ BTCৰ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ শ্ৰী লুমশ্বৰ দৈমাৰী ছাৰ, লগতে দক্ষিণ কামৰূপ মহাবিদ্যালয়ৰ অধ্যক্ষ ডক্টৰ চানচুমা সংগুৰ বড়ো ছাৰক আমি লগ পাইছিলোঁ। আৰু আমাৰ তামোলপুৰ জিলা এফচুৰ পৰা সভাপতি বাচিৰাম নাৰ্জাৰী আদাকো আমি পাইছোঁ। চ' তেওঁলোকো আমাৰ ষ্টুডেণ্টবোৰৰ উদ্দেশ্যে বহুত ভাল ভাল ভাষণ ৰাখি গৈছে যে কেনেকৈ আগবাঢ়িব লাগে, কেনেকৈ আমাৰ এই চেলেঞ্জিং চিটুৱেশ্যনত আমি কেনেকৈ ফেচ কৰিব লাগে, কেনেকৈ ভাল মাৰ্কছ এচিভ কৰিব লাগে, কেনেকৈ নিজৰ লাইফটোক ডে টু ডে লাইফৰ সৈতে সংগতি ৰাখি কেনেকৈ আগবাঢ়ি যাব লাগে, সেইবোৰ সিহঁতৰ পৰা আমি ভালকৈ শুনিব পালোঁ। তো যিয়ে নহওক আমাৰ এটাই সপোন যাতে আমাৰ ষ্টুডেণ্টবোৰে ইয়াৰ পৰা গৈ নেক্সট যিটো এডমিশ্যন লৈছে বা পাবলৈ গৈ আছে তো সেই অনুষ্ঠানবোৰতো উজ্বলি থাকক। তো সেই উদ্দেশ্যেৰে আমি আজি এই প্ৰগ্ৰেমটো পাতিছোঁ।